खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आङो माखासे गोनां खौरांफोर नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बर' हारिनि बागुरुम्बा मोसानायखौ मुलुग दरबाराव मिथिसारहोनाय बिथिंनि सायाव थांनाय मैया गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों सावरायलायदों। आसामनि बिहु मोसानाय आरो सानथालिफोरनि झुमुर मोसानाय दिन्थिफुंनाय बायदिनो बर' हारिनि बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिफुंनायनि राहा लानाय जागोन होनना मिथिहोदों। आसामनि गिबि मन्थ्रि बिथांजों सावरायनाय हाबाफारियाव आसाम सोरखारनि हारिमु बिफाननि मावख'गिरि BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांजों लोगोसे बर' थुनलाइ आफाद एबसु दुआराय बर' हारिमु आफाद आरो दुआराय बाथौ गौथुमनि थान्दै हान्जाया बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि बे सावरायनाय जथुम्मायाव जर'खा आफाद मास्टार ट्रेनार मोसाखावरि हानजा सायख'नाय बियाब थाखोनि मावबादा आरो गुवाहाटीआव जानो गोनां आबुं मोसानाय फोरोंथाय होनायनि सोमोन्दै गुवारै सावरायनाय जादों। नैथि रादाबाव दङ आहमेदाबादनि बिरखं जाब्रबथायाव जिउ गोमानाय गुजरातनि बारग' गिबि मन्थ्रि बिथां बिजय रुपानीनि गोजोन जिउमानि थाखाय गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा कन्डलेन्स खालामदों। बिजय रुपानी बिथाङा गुजरातनि 16थि गिबि मन्थ्रिमोन। थांनाय मैया आहमेदाबादनि गिख्रंथाव बिरखं जाब्रबथाया हादोरखौ सोमावग्लुंदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गासै जाथायाव सा 290निबो बांसिन सुबुंनि जिउआ खहा जादों होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे गिख्रं जाब्रबथायाव बोलि जानांनाय गासै सुबुंफोरनि न'खरनो 1 कौटि रांनि अनसुंथाइ होगोन होनना फोसावदों टाटा ग्रुप कम्पानिया। आरोबाव बे गिख्रंथाव बिरखं जाब्रबथायाव जिउ रैखा मोननो हानाय सासेल' दावबायारि रमेश कुमार बिश्वासखौ देहा फाहामसालियाव थांनाय मैया लोगो हमहैदों भारत हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा। मख'नो गोनांदि आहमेदाबादनि बिरखं जाब्रबथायाव जिउ रैखा मोननो हानाय दावबायारिया गावनि मोन्दांथिखौ खौरांगिरिनि सोंथियाव फोरमायथिदों। आंनि मेगन सिगाङावनो गासैबो थेर-बेथेर जादों। आं माबोरै रैखा मोनखो गावखौनो फोथायनो हायाखै होननानै। थामथि रादाबाव दङ बर' कछारी अनसाय गावहायुं खुंथायनि सोलोंथाइ बिफान BKWSCनि सोलोंथाइ बिफानजों खुंजानाय स्पिसियेल एन्ट्रेन्स आनजादनि फिथायखौ फैगौ 16 जुनखालि 11 बाजियाव फोसावगोन होनना खौरां मोननाय जादों। थांनाय 7 जुनखालि SB बर' जौसिन गेजेरारि फरायसालि आरो बाथौफुरि बड' हायार सेकेन्डारि फरायसालियाव बर' कछारी अनसाय गावहायुं खुंथायनि सोलोंथाइ बिफाना स्पिसियेल एन्ट्रेन्स आनजाद खुंदोंमोन। बे आनजादनि फिथायखौ फैगौ 16 जुनखालि फुंनि 11 बाजियाव फोसावगोन आरो BKWSCनि फरायसाफोरा आनजादनि फिथायखौ www.bkwsc.in लिंकआव हाबनानै नायनो हागोन होनना फोसावबाय। ब्रैथि रादाबाव दङ पर्बतझरा बासबारिनि हाखौ आदानि कम्पानिनो गथायनो नागिरनायनि सायाव माखासे बाथ्राखौ लानानै दान्थे-बिदान्थे जानायनि सायाव खौरां मेल लादों। एबसुनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी बिथाङा क'क्राझार जिल्लानि पर्बतझरायाव आदानि कम्पानिया थार्मेल पावार प्लान्ट गायसननायाव रायजो राजानि जेबो खहा जायालासे गायसननांगौ। पुलिस लाना नारा-नाथायै खामानि मावनायखौ बन्द खालामनांगौ। ओनसोलाव जौगानायनि हेंथा नङा। एबसुआ जौगानायखौ जों अरायबो हेफाजाब होयो। ओनसोलनि रायजो राजाफोरा मुलाम्फा मोननाय बायदि जानांगोन। हाखौ मानो माबायदि हगारगोन बेनि सोमोन्दै सोरखारा रायजोफोरनो रोखायै फोरमायना होनांगौ। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'खौ दालाली बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होनना खनीन्द्र बसुमतारी बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दङ हरखाबै हा गिसिखाना होसिनजाना जिउ गोमानाय चेयारमेन मुसाहारिनि गोथै देहाखौ बोखांबाय। थांनाय 9 अक्ट'खालि चिरां जिल्लानि सैथोपुर गामियाव दैखर खुरनो जावबाय थानाय
समावनो हरखाबै हा गिसिखाना होसिनजाना जिउ गोमानाय चेयारमेन मुसाहारिनि गोथै देहाखौ पुलिस आरो SDRFनि गोख्रों नाजानायाव बोखांनो हाबाय। गोथै देहाखौ दा पुलिसआ पस्टमर्टमनि थाखाय लानानै थांबाय होनना खौरां मोननाय जादों। बिजनी गोजाम बास स्टेन्डआव ड्राग्सजों लोगोसे 4 ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनो हादों। गंसे AS01 QC4997 नाम्बारनि एल्ट' गारियाव बरपेटानिफ्राय ड्राग्स लानानै बिजनीआव फैबाय थानाय समावनो 4 ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनो हादों पुलिस बिफाना। मख'नो गोनांदि हमजानाय फालांगिरिफोरनि मुङा साइफुल इस्लाम, आब्दुल मातलेब, सैफुल हक आरो जाहिदुल इस्लाम होनना मिथिनो मोन्दों। बिजनी महकुमा पुलिस मावख'गिरि रुपज्योति दत्तनि दैदेननायाव खालामनाय अपारेशनाव ड्राग्स फालांगि आरो बाहायनाय एल्ट' गारिजों लोगोसे गं 32 ड्राग्सजों बुंफबनाय प्लास्टिक कन्टेनार आरो गं 5 मबाइल फन आरो नोगोद 500 रांखौ हमनो हादों। साहा गुवाहाटीनि गौरीपुराव पस्क' आयेननि सिङाव सासे लांसुनियाखौ हमदों होनना खौरां मोननाय जादों। 11 सान सिगां गौरीपुरनि सिलाट भारा न'आव नगाव काकीनिफ्राय 15 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ लाबोनानै जिनाहारि खालामफैदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। आहमेदाबादनि गिख्रंथाव बिरखं जाब्रबथायाव जिउ गोमानाय नार्सनि सायाव अजदगोनां पस्ट होनानै सासपेन्ड खालामजादों डिपुटि तहसिलदारआ केरालानि रनजिता जी नायारनि हारिनि सायाव फेसबुकआव लाजिफोनांनाय कमेन्ट होदोंमोन पबित्र मुंनि डिपुटि तहसिलदारआ। बे रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।